एन्डि बिनि मार्टियासफोरा मा जानानै दं ओमफ्राय मार्टियास फेमिलिफ्रा जायफ्रा मोननांगौ मोनथाय हिमन्त बिश्व शर्माया बुंनानै दोनदोंमोन दे थांनाय जानुवारिनि 27 तारिखनिफ्रायनो जितु 5 लाख फोसावनायमोन बेखौ होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय जायफ्रा मार्टियास फेमिलि नखरफोर बिसोर दिनैसिमबो 5 लाखखौ मोननाय जायाखै दा बिनो अदालगुरिनिफ्राय सासे आंनाव कल हरदों बेखौ कल रेकर्डखौ नोंसोरनो आं दान्दिसे खोन्थानि एसे खोनासंनानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों कन्टेक्ट जालायबाय थायोथ' मुंख्लं नखरनिफोरा बिसोर बुंनाय मा कक्राझाराव बे बिटिआर सक्तिनि सानाव दाखालि जानुवारियाव बेयाव ओरैनो 10 जनसो खिथिबाय बेनिफ्रायथ' जेबो इनफरमेसन गैया होनना बुंदों आरो बिसोरो जोंनिथिंथ' आरो मोनखायाखै जेबो ओजों 10 जनसो खिथिबाय 27 तारिखआव ओमफ्राय दासिम जेबो खबर गैया होनना मैया दाखालि आं सोंहरनायाव खोन्थाहरदों बिसोरो आच्छा ओमफ्राय दा नोंसोरनिफ्राय बे मार्टियास फेमिलिफ्रा जिहेतु हिमन्त बिश्व शर्माया जानुवारि मासावहाय फोसावदोंमोन बेखौथ' होखाथार रावबोथ' मोनखायाखैदां मोनखायाखै ओइ बे दिनै फोसावदों गाबोन बायसायाव माबायाव बिटिआर सक्ति दिनाव 10 जनसो ओरैनो खिथिदोंनो आरो होनाय बबे कक्राझारनि ना मा थिंनिखोबा मा कय तारिखआव 27 तारिखआव 26आव फोसावनायथ' बियो गुवाहाटि माबायाव माबा रिपाब्लिक डे फोसावनायाव ओमफ्राय कक्राझाराव खयजनसोनि होदों होनदों 10 जन लामानि होबायनो गाबोन बायसायाव आरो नोंसोर ओमफ्राय प्रमद बर'जों रायलायहैदोंना हैयाखै जोंनि माबाया माबायाव थांनायनो मा बुंगोन नैबे इएम रन्जित रन्जितनियाव थांनायनो बे मार्टियास फेमिलिनि माबाया ओमफ्राय बे आदामुनियाबो दाबाय नालाय दा बेखाय बिसोरबो जोंनियाबो माबानो अभारटेक खालामनाय जागोन ना थाथ'नाय जादों आरो ओमफ्राय रन्जित बसुमतारिया माबाफोर नुदों रन्जित बसुमतारिया बुंबायनो बे 15 तारिखनि नैबे थांखांनाय 15 बिनि सिगां होगोन बेबायसा बुंना हरबायनो गैया माथो दासिम आच्छा मानसि एसे थगायबाय थायोथाय होआबा होस्राया होनना बुंबाबो जायो बेबो नंखागौ नंनायाबोलाय जि थांबाय होआबा होस्राया होनना बुंनांगौ बिसोरो ओरैनो बोराय बुरै जोंसो मा बुंगोन आइ आफाखौ बेबायसा माबायाव दोंबाय हायो जोङो ओरैनो नोंनि बे मुंख्लं जानाया नोंनि बिदा ना फंबायमोनलाय बिदा मा नाम होनोमोन ओरैनो खालार जाना बुङो ओइ गामियाव गाबज्रिनायफोरा आफादाव मा नाम लादोंमोन आफादाव जंगिला मोनदां जांगिला मा गामिनि बोरि गामि अदालगुरि बोरि गामि अदालगुरि बोरि गामि नैबे खासिबारिनि सानजागालनिया बिदिनो सानजारांमोनजों रायलायाखै नामा गबिन्दनाव सानजारांदोंबो आं दाखालि जोंफोरनियावनो उन्दुलाबाय हायोमोन नालाय सानजारां मुवाबो ओमफ्राय पेटला बड'सा माबानि बरमानि बिनियावबो खामहरनाय मबाइलाव मिथिगोन दे ना बरमानिया बुंना हरबाय आच्छा ओमफ्राय बे दे बिसोरथ' दे बेखिनिखौ बुंहरबाय गबिन्द बसुमतारिया मा होनखो गबिन्द बसुमतारिया दाखालि थांनायाव बुंबाय बिसोरनियाथ' जागोन ओमफ्राय 500 जननि जाग्रोगोन बेबायसासो बुंनानै बेलेग माबायाव थांबाय सेप्टाराव बे हा फाननाय उदालगुरियाव हा दङमोन ना आदामुहा बिनि माबा जालायबाय होननायखौ रायलायनाय आरो रायलायहैनाय ओमफ्राय बे सेप्टारावनो थांफिनबाय हानि सेप्टारावनो बिसोरथ' मोनखागोन माबा 500 जन बेफोरबायसा बुंनानै एसे लाइटलि बुंनानै बे सेप्टारखौ दोनथ'बाय आरो जेबो रायलाया जेबो गुरुत्व होआसै गोसो होआसै ओमफ्राय बे एनडिएबिनियानो आंखौ लांनाया बियो उमुक थैनायनि फंबाय बियो बेबायसा सोंनो हायदों मा सनाव ट्रेनिं लायामोन बियो दिनै थैनाया 1998 आव थैदों आरोखि ना थैदों जोंहा पुलिस भेरिफिकेसनबो दङ
गासिबो दंजोबखायो दा हरखाबाय दाखालि भेरिफिकेसन जानाय जोंनियाव पुलिसफोरजों आमाय जायो जों बिसोरखौ हाग्रानि आलासि लांदोंमोन नागा ना माबा मोनसे लांदोंमोन ओमफ्राय फैफिननायाव हारसिं जाबाय नालाय बियो एबसुनि दावराव समाव बे दावदै गामिथिं नेनानै बुथारबाय आरो बेखौ आलासि आरो माइरं हारि रोगाना होबाय हायोमोन आच्छा बिमाय जायोमोन आरो जों बेखौ जारां मबो दोङो आरो बे गबिन्द मबो दोङो बै माबा हाइलाखालिलै CM हाइलाखालि आसामनि हेमन्त महाइखालि ओमफ्राय स्टेजाव थांनानैनो बिनि लोगोफोर NDBनियानो बिदा लिङो जों बेखौ लानानै रायलायहैबाय बियो दायो जाथ'आ होनना बुंनानै थाबाय आरो बे समावबो बियो बहुदा सोंलाय सोनाय बेखौ स्टेजाव उथिलायनानै सोंनाय जों बेखौ दायो जाथ'आ उनावसो जागोन दे होनना बेयावबो बेसांखिनिल' बुंबाय थाबाय ओरैनो बे मा होननानै बुङो फेरेंगायालाय माथो होनदों ओरैनो फेरेंगायालाय बे माबा मार्टियास फेमिलिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थाङोथ' एसोसिएसन दानाया बिसोर थांबोला बै 15 तारिखनि सिगां होगोन होनना बुंना हरनायनो दाखालिहाय आंनियाव जनाय हरनाय आरो मा खबर जाखोना थांदोंमोन जों थांनायालाय फेरेंगा सारा बुंना हरबाय 15 तारिखनि सिगां मोनजोबगोन होनाय जागोन होनना बुंबाय दासिम गैया माथो 19 जालायलांबाय दा बेखाय आं बे माबा जोंनि माबा दानायथिंबो सोंबाबो आरो जेबो फिक्स रिजाल्टखौनो मोना नालाय बिसोरबो बालाय बोरैथो फिक्स रिजाल्ट होनो हाया बेबो कमिटि दानायनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया फिक्स होनो हानाय नङाथ' जिहेतु बिसोरनो गबिन्दआ जुदि मोजां खोन्था हराबा नोंसोरनो गबिन्द मोनानो फिक्स खोन्था हरनो हाया बिसोरो आरो बिसोर बोरै खोन्था हरनो हानाय माबा सानजारांनियाव सोंनायावथ' ओरै बुंहरनाय सानजाराङा बरायनियावसो खबर मोनगोन बेयो सिनियर नालाय बिनियाव खबर लादो होनना बुंहरबाय आरो जों बिदा लिङो नालाय सानजारांखौ बेबायसासो आंनियावथ' बेफोरबायसा माबाया गैया बे गबिन्द सारनियाव खबर लाहरदो होनना बुंना थाबाय आरो बेबो जेबो गुरुत्वखौनो लायाखै होमबा मार्टियासफोरनिखौ बायसाबा जोंनो सोर गुरुत्व होगोन दा ओरैनोसो ओंखारनायमोन नामा जोंनि मार्टियास थैनायनि माबाया बेफोरखौ सानलाय लाङो रे जों ओमफ्राय उपाय गैया साननोबो गोनां बायध'था जायो बेफोरखौ एसांबां बिनि बादैबोथ' जों न'खरनिया गासिबो उग्रमन्थियानो जायो सासे थाबानो एसां दिगदार खालामदों जोंखौ माथो बुंबावनो जातिनि थाखाय हारिनि थाखाय बेखौ साननानै जोङो सिरि थाबाय थायो आरो दासिम रेसपन्सखौनो होआबा माबायावनो लिरनाय थाखानायखाय जोंबो एसे आगबारिनो नागिरो दफायाव लिरनाय मथे नंखागौ दा बेखौनो आरो माबा होआबालाय आरो रेसपन्स होआबालाय नंखागौ दफायाव लिरनाङाबोन बिसोरो बेफोरखौ लिरनाङाबोन होनो गोसो गैयाबा लिरनाङाबोन मानोथो एसेबां थगायबाय हाखो नंखागौ आरोथ' सिगांसो जागोन मार्टियासफोरनि माबाया होननासो बुंदोंमोन नाथाय सिगांबो जायासै बेयावबो जों साइलेन्ट हैनो दोङो आरो नै साइलेन्ट थाबाबो नै ओमबो बुङाबाबो बिसोरो नापात्ता खालामना दोनो आरो बुंबाबो नै रेसपन्स होआ जोंलाय बबे लामाथिं थांनो गोबां गोलाव जाबाय बिथांनि जाखिनि सोंनाय फिननाय ओमफ्राय सानजारांमोनजोंबो बिथाङा गोबां सम रायलायलायो ओमफ्राय आरो गबिन्द बिथां जोंनि बिटिआरनि डिपुटि CEM बिथांजोंबो सावरायो ओमफ्राय बिथांमोना गुरैनो सावरायनानै बा ओरैनो साल'नो सावरायलांनायनि बाथ्राखौ बिथाङा मोजाङैनो फोरमायलांदों दिनै हिमन्त बिश्व शर्माया जुदि 27 तारिखनिफ्रायनो होनायखौ सुरु खालामगोन होनना बुंदोंमोन दिनैसिमबो मानो होनायखौ खोनायाखै आरो दिनैसिमबो मानो जोंनावहाय बार मार्टियास फेमिलिनिफ्राय अनसुंथाइनि बाथ्राया फैबाय थायो मा जाना दं आरो मा जाहोन होनो हादलायै मा जाहोन दं बेफोरो दिनै कय हाजार दं बेवहायलाय बे 2-3 हाजारनि फेमिलि मार्टियास फेमिलिनिखौ सप्ता खनसेयावनो स्रां खालामना होगोन होननानै बुंनोबो हायो माथो बिटिआरनि CEM मानो होनो हायाखै बेफोरनि फेमिलिनि फैसाफोरखौ मा खालामदों बबाव दोनदों ना गुबुन खामानियाव बाहायजोबनानैसो दोनदों नामा
सोंथिया बेफोरबायदिया फैबाय थादों थ' गोबां बाथ्रा बुंहरदोंमोन माखासे बाथ्राखौ आं भिडिअ लाबोनाय जायाखै रेकर्डबो खालामनाय जायाखै थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि